एनडिएफबिनि गायसनगिरि रनजन दैमारिजों लोगोसे जोबथेसालियाव थाफानाय माखासे केडारफोरा थाबैनो उदां जानांगौखौ हास्थायनानै बाथौ सिबिसालियाव आरज खालामदों सिमला थानानि सिङाव थानाय बर' घाग्रा नबदिहिरा गामिनि रायजो राजाफोरा। बाक्सा जिल्ला सालबारि महकुमानि सिङाव थानाय बर' घाग्रा नबदिहिरा गामिनि रायजो राजाफोरा बाथौ सिबिसालियाव एनडिएफबिनि गायसनगिरि रनजन दैमारिजों लोगोसे एनडिएफबिनि केडारफोरा थाबैनो जोबथेसालिनिफ्राय उदां जानांगौनि थाखाय गाहाय दौरि आरो गासै बाथौ सिबियारिजों लोगोसे जथायै जेवारि आरज हानजाफोरखौ लानानै आरज गाबदों। बे बाथौ मन्दिराव गोबाव समनिफ्रायनो बयनिबो गोजोननि थाखाय आरज गाबबोबाय थानायखौ मिथिहोदों सिबियारिफोरा। दिनैबो नबदिहिरा गामिनि बाथौ सिबिसालियाव गाहाय दौरिनि दैदेननायजों जेवारि आरज हानजाखौ लानानै गामिनि रायजो राजाफोरा एनडिएफबिनि गायसनगिरि रनजन दैमारिजों लोगोसे एनडिएफबिनि माखासे गोख्रों मावथिफोरनि गोजोन देहा आरो थाबैनो उदां अखोराङाव फैफिननांगौखौ हास्थायनानै खाम जथा सेरजा दामनानै आरज गाबदों। गाबनायनि गुबै थांखिया जाहैदों मा जोंहा बिथां फाउन्डार एनडिएफबिनि फाउन्डार चेयारमेन रनजन दैमारिनि बिथांनि जिउआव जाना थांनाय जेंना होस्रांजानाय बे मुङाव जों लादों आरो बेवहाय जोङो नैबे जोंनि नबदिहिरा हालामनि बाथौ सिबियारिफ्रा जोङो 135 न'खर दङ। बे 135 न'खरजों जयै मोनसे ओनसोल नबदिहिरा हालामारि बाथौ सिबिसालि जोंहा दङ। बे सिबिथानावनो जोङो बयबो रायजोनि मोजांखौ साननानै बर' हारिनि मोजांखौ साननानै जों बे फोरबोखौ होनाय जादों आरो बेबायदि आयदाखौ जोङो बेबायदि माबानि लाजायाखै थेवब्लाबो न'खरारि माने जेंनाफोरनि थाखाय जेंना होस्रांनायनि मुङाव जों फोरबो लानाय जादोंमोन। जोंहा रनजन सारा थाबैनो उदां जानांगौ। जों बायदि रायजो राजाफोरजों खौसेयै थानानै माने बर'नि जौगालु हाबा मावफैनो नांगौ, मावफैनो मोननांगौ। आरो जोंहा जिथु बिबानाव थानाय जोंनिनो बर' सारमोन दं, बिथांमोना बिथांनि जानानै गभर्नमेन्टआव एसे माने रेहाय बिनो नांगौ, जों बेखौ खावलायदों आरो बिथांनि उनाव केडारफोर थानाय जा खैजोन बिथांमोनखौबो रेहाय होनो नांगौ। बेनिफ्राय जोङो बिनि थाखायनो बिथांमोननि मुङाव जों आफा बोराइ बाथौनाव आरज गाबदों जाहाथे बिथांमोना गोजोन जायो। लोगोसे बिथांमोननिनो मावथिफोर जाय बिलागा रुंसारि जालांदों बिथांमोननिबो जोङो जिउमा गोजोन जाथों होननानै हास्थायनानै जों सिबियारिफ्रा नैबे अबं बोराइ बाथौनाव सिबिनाय जादों आरो। नोंथाङा सरखारि साख्रि नागिरदोंना? नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। नोंथांनि थाखाय दं एडुकेट पइन्ट, जेराव नोंथाङा सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सरखारि साख्रिनि गुबुन गुबुन रोखोमनि गोब्राब आनजादफोरखौ उथ्रिसारनो हागोन आरो गावनि आथिङाव गसंथानो हागोन। बे एडुकेट पइन्टआव नोंथांमोना एसएससि, बैंक पिअ, बैंक क्लार्क, बैंक एसअ, इउपिएससि, एफएससि, डिफेन्स, रेलवे, स्टेट इन्सुरेन्स, एएअ, एडिअ एसिस्टेन्टजों लोगोसे स्टेट लेभेल जब आरो माखासे सरखारि साख्रिनि आनजादाव गोनांथि जानाय आयदाफोराव सोलोंथाइ लानो हागोन। मख'नो गोनांदि बे सोलोंसालियाव साख्रिनिल' नङा, बेयाव MBA आरो सैनिक स्कुल बायदियाव एडमिशननि थाखाय एन्ट्रेन्स होनो थाखायबो सोलोंथाइ लानो हागोन। बे सोलोंसालियाव गाहाम थाखो खथानि सुबिदा दं आरो सम मथे नोंथांनि सोलोंथाइखौ बे सोलोंसालियाव होनाय जागोन। बेखौबो मिथिनांगोन दि बे एडुकेट पइन्टआव सोलोंथाइ लानानै बावैसो 2021-22 इं मायथाइनि एसएससि GDनि आनजादाव गासै 11 सा सोलोंसाफोरा उथ्रिसारनो हादों। बारा नङा, गासै 15,000 रांजोंनो नोंथाङा बे सोलोंसालियाव 6 दानसिम सोलोंथाइखौ लानो हागोन। बे सोलोंसालिया क'क्राझार, बरपेटा रड, गवालपारा आरो बङाइगावआवबो दं। क'क्राझाराव सोलोंथाइ लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरा 70020261133 9101536360 70020261133 9101536360